जागोन जोङो फैबा आङो दुब्लियाव थांनोसै दा ओंखामखौ बादा दुब्लियाव होदो आं थांबाय आइलायस्रि सिखारदो आइ साना गोजौ जाथारबाय थांगौ आयै जागोन दे आयै आइदि देहाफ्राबो सुगैथारला साख्रु सुख्रुबानो खारथारला खर'खौनो जा सानायसो मोनथारबाय आङो आइदि आइलायस्रि मा जाखो आयै मा जाखो फिसा आं खर'खौनो जा सानाय मोनथारबाय देहायानो सुगैथारला आंहा आं मोखां सुनानै फैबाय आयै लाबो आं सिबनोसै नों जिरायहैथ'नो दसे जागोन दे आइदि देहाफ्रानो सुगैथारला आंहा आइदि सिथ्लाखौ सिबखांबाय आयैनो फैदो दे आइ थां स्कुलाव थांनो देलायदो थां आइ थां जागोन दे आयै स्कुलाव थांसिगौमोन थांदो दे आइ थां मोजां थां दे आइ दे जागोन दे आयै जागोन दे आइ मोजां फरायनानै फै आइ जागोन दे आयै थांदो थां आइ थां आइदि देहाफ्रानो सुगैथारला आंहा आइदि बिमा साला एसेबां सानजौबाय होमबाबो दासिमबो ओंखाम गैया बबेयाव मानसि दंना गैया जाखो हा मावा दुब्लियाव ओंखाम हैनो हालायै खालि नोंसिनिबाथाय बिदिनो साख्रु साख्रा माबा बानाय खालि बिदिल' बेनो नोंनि लास्ट खनसेदां आरो दिनैनिफ्राय बेबायदि खनसे खालामबावोबा साहा फाइनान्सो होनाय जासिगोन जेखि जाया आंनो एसे फैसा लानानै फै आं एसे ना ओंखाम नागिरना हैनो माइरं बायनो फैसा गैथारा नोंनो फैसाखौ हरनानै माजों माइरं बायना जानांगौ जाखो आंलाय आं जेबो मिथिया जेखि जाया फैसा हर लाबो जेखि जाया थादो आं थांबाय माजों माइरं बायबावनांगौ जाखो आंलाय हाबा फिसाया दा स्कुलनिफ्राय फैनानै माखौ ओंखाम जाफैबावगोन दे मा जाबावगोन बे फाग्ला बोरायजों हाला आङो बेसेबां सहायबावनो बे फाग्ला बोरायजों हाबा फैसालाय दिनै मावनांगौलै सम सियारा दं खामफ्लायावनो होनोसैथो बे सायहाजों थुलुथु बोथोराबो गरमथार माथो बाजै लाबोदोलाय गारामा राननाया हामथारलायलांला हाब दाबो जाया नामाब्रा लांगौ फाग्लाफोर
माबा सानसे मोनलोङाबाथाय रांख्रेबसो मोनग्रा जालायलांबायलै आदा मा जाबावनांगौ जाखो जौखौनो बिसिना खालामनानै लानाया थिग जासिगोन नामा उन्दुयैनो लोङो मा सानसे लोङाबानो थानो हायै जालांखोब्रा बे बिसिनि टेनसनावनो बे जौखौ लोंनांबाय थागौ जालायलांबायलै आंबोथ' बिदिनो फंबाय दरबो खोनाजानाय थांनांसिगोन होनबासै जों होबाय थानोसै दाख्लैनि मानसिखौबो लिंहरबाय आङो हाब मोनगोन राजासै बाखिखौलाय माथो ना मा दा सिन्था जायो थाखानि आंखाला जों 1 लाख जाखांगोन होनबासै मेरला जौ लोंबाय थागोन ना जों दा लोंनानै थांदो जागोनलै बाजै जौआ बारा थिङा माथो हाब लुबावदोंलै फंबाय फंबाय मानसि दंमोन नामा थोंबाय औ दाथ' आदायाबो बै फुरा जिराय ओइ दे बोसोर गोदाननिबा दे जोंनिसो नोंखौ जिराय आदा नों फैदोंमोन जोङो अ बाजै खाबु गंसे लाबावबाय न'आव जोंना आदा फैदों हा फंबाय नालाय खबर सबर बोरै जादों बाथ्रा हाब दिनै सामफ्रामबो न'खराव दावराव दावसि माबा हरनि 12ता गाहाम जानानै थांना जौ लोंनानै जाना थांबाथाय माबा दरखौनो खेवना होआ माबा रायो जौ फाग्ला माबा फिसाफोरनि लेखाफोरावनो डिस्टार्ब जायोमोन हाब फिसाफ्रा फरायबाय थागोन ना बिदिनो फंबाय आंनाबो बिदिनो जानानै दङ माबा दुब्लियाव हालेवहैबाबो ओंखाम गैया माबा साख्रानु आरो बिदिनोसै ओइ आदा बेफोरखौ बादो लों दे गोसाथारबा माथो औ एसे मोजांनिब्राव हा नांबावगोन माथो बिबुंसो दे होग्रोजोबो होनाखैलै आदा माबासो दानदां हा आदा जाखबनालाय खबरालाय बोरै जानानै दं बाजै गंसे लाबावनाय नै जोब्बाय आं माथो जों खालामबाय थायोलै बिदिनोलै ओंखायनो एबार आङो सानदों जै एबार दाय मोनबाय बाजै होनांगौलै एसे साफायनानै हाब मा खोलो बांसिन जौ होनायावरा बाजैयाबो खम नङालायलै नङालै साला लु फंबाय जौफ्रालाय मारा हा दाना हिनजाव रायबाय थाथारो नामाब्रा रायो फंबाय हाबा आंबो उन्दैयाव लाफ्रांबाय दाना सेस गोदान लानांगौलै आदा बुंसिब्ला जोबनांगौ फिसायनि बारगा हाबा मावोब्ला दख'ना सिङाव हाबनानै थानो नाङालै होथारखानांगौ माबा दाय मोनबाथाय दे आदा हो लोंनाया आच्छा फंबाय मालाबा मोजां सम लानानै बे हाबफैफिननांसिगोन समाबो बारबाय दा जोङो थांलायनोसै नामा जागोन दे फंबाय मालाबा मोनसे सम लानानै बरिया होखांसैलाय नामा दुखु सुखुफोरखौ उनफ्राव लोगो हमलायनानै मोजां रायलायनोसै बिदिनो जाथोंसै हिन्जावनि थाखाय बिदिनोखासै दे सिखारलायनोसै नामा फंबाय जागोन दे थ' मावनांगौलै हिन्जावफोरखौ बुनाया एबाराव दरथर दानख्र'जोबनांगौ खेवना होआबा हाबा बे जाथारलाब्रा माथो देहाफ्रा गैथारला टेनसनफ्रानो बारासो दरथर दानख्र'जोब हराव रायबावोब्रा बुसिब्लाजोब माबोरैसो खालामदों बांद्राय दावराव जाबा जों दंना
जिरायथ' होनबालाय